गोदान बियाब दानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन 41 नं मानास बिधानसभा समिति। मानास बिधानसभा समितिया गोदानै दाजानाय मोनसे बियाब। बे बियाबनि भटनि बिदिन्थियाव जुदि जों नायनो थाङोब्ला अब्ला बियाबाव बर', असमिया, बाङालि, मुसलमान, नेपाली, कच राजबंशी, आदिबासी भटार दं। मानास बियाबाव गासै भटारनि अनजिमाया 2,06,353। मानास बिधानसभा बियाबाव हौवा भटार 1,03,735, हिन्जाव भटार 1,02,618। मानास बिधानसभा बियाबाव भट सेन्टार गासै 245। 41 नं मानास एलएसियाव बिपिएफ, इउपिपिएल, कंग्रेस, रायजो दल बे मोनब्रै राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि गेलेगोन। ब्रैजिसे नं मानास एलएसियाव फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिपिएफ हान्जानिफ्राय सोर बिजाथिया टिकेट मोनोब्ला देरहासार जानो हागोन? इउपिपिएल, कंग्रेस आरो रायजो दलनिफ्राय सोर बिजाथिया टिकेट मोनोब्ला देरहासार जानो हागोन? खौराङाव मोननाय बायदिब्ला बिपिएफनिफ्राय गासै फारियै सालबारि ब्लक बिपिएफनि लोगो आफादगिरि अमल बर', सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारी, दीपक कुमार कलिता। बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै 3 होननानै मिथि मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनिफ्राय 2 खौराङाव मोननाय जादों। फारियै इउपिपिएल दोलोनिफ्राय डक्टर कमल बड'सा आरो फैला जे बरगयारी। कंग्रेस दोलोनिफ्राय बाक्सा जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बुद्धदेब फादांगिरि। रायजो दलनिफ्राय अन्जन तालुकदार। दा बाथ्राया जाबाय गोदान दाजानाय मानास बिधानसभा बियाबा सोर राजखान्थि दोलोनि आखायाव थांगोन? ना बिपिएफ, ना इउपिपिएल, ना कंग्रेस, ना रायजो दल। बे रायजोनि गेजेराव सोंथि जाखांदों। बिधानसभा बिसायख'थिखौ मिरु खालामनानै रायजोनि राजखान्थि थासारिया आथिखालाव दुंहाव। मानासआव सोर टिकेट मोनोब्ला मानास बिधानसभा बियाबखौ देरहासार खालामनो हागोन? बेखौ उननि समावसो मिथिनो मोनसिगोन। दा बाथ्राया जाबाय मानास बिधानसभा बियाबाव सासे गोख्रों आरो गासै हारि माहारिजों गनायजाथाव बिजाथि दोलोनिफ्राय होनायखौ रायजोफ्रा हास्थायदों।